हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव आरोबाव खुलुमनाय जासिहरबाय। जोंहा दिनै आलासि फैगोन ना, ओंखायनो नै जा ना गोदा सावथारदों जोंहा। 2.5 केजि लाबोदों नाया। ओरै आइ बाबामोन फैनो नागिरदों नालाय, ओंखायनो दिनै ना ओंख्रि ओमफ्राय माबा दाउबो दङ। दा दाउ गोदानायखौबो खोन्थागोन आङो। दाउआ माबायदि। दा ना सायगासिनो बिजावजालिया आंना। नाया बिराद गिदिर गिदिरमोन, मानैल'मोन, ओमफ्राय 2.5 केजि आरो मानैजों 2.5 केजि जादोंनो। ओरैनो मबाइलाव माबा नुयो, फिसा नुयो आरो, ओमफ्राय ओरैनो नायथारबा मोगथाङाव नायबा गिदिर गिदिरमोन नाया। ओमफ्राय नै दाउआ नैबेनो दे। बेनो जागोन दाउआ। आइमोनहा जोंना फैबायबो थानाय जायाना, गोबावजोंसो फैनाय जायो, गोबावजों खेबसे फैनाय जायो। ओंखायनो मालाय नै बिजामादैया दाउ लायदों, ना लायदों, आरो मा दंबावो। बिखुनजोआथ' मिरामिस जायोना, पनिर बेदर लायना होदों मालाय। जा अनथारो बिहाव बिखुनजोखौ। बिहाव बिखुनजो अनग्राथार आंना बोराया। गहाबो थांनानै जाहैना, ओंखायनो जाहोहरफिननांगोन ना, फाला बदलसोना। दाउआ मा दाउ बिलाय? दाउ गोदानसै, दाउ खासि। आइ बाबामोन फैगोन ना, बिहाव बिखुनजोफोर फैगोन ना, ओंखायनो मालाय दाउ गोदाफिननो नागिरदों। बेदराबो गोदानानै दोनखाबाय नै, ओमफ्राय दा संनोसैल' आरो। गासिबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय जोङो। बिराद मोजां मोजां गोदाबाय आंना बोराया नै। नाया सायखांबाय नै, ओमफ्राय दा एवगोन आरो। जेब जाब बिदै दोनगोन एवनानै, सिदोबनो फ्राय खालामथारला। 2.5 केजिमोन नाया नै। बेखौ मा बानायनाय जायो, बाथोन जायो ना मा जायो। दा जासिगोन बियो। पनिर बेदरा मोनखाबाय नै, दा खांनानै लाग्रोखाबाय जोङो। ओमफ्राय दा नै लाफा भाजाबो दं दे, नै लाफा भाजा। दालियाबो मोनखांखाजोब्बाय। आलासिफ्रासो सफैयाखै दाबो, मोनखाजोब्बाय। रेडि खाजोबसै। आलासियाबा माला फैगोन जाखो, लामायाव नेगुलायथारबाय आङो। बिमा बिफा फैनायनि खोथा दंना, गेटआव नेगुलायथारबाय आङो। ओंखाम ओंख्रि संगासिनो, मोनजोबाखै दाबो। माबा मा होनो, पनिरजों टमेट'जों मटरजों संनाया मोनबाय, ओमफ्राय मा होनो लाफा भाजा मोनबाय, ओमफ्राय दा ना बिदै एवगासिनो, ओमफ्राय अमा बेदर गैया, मा होनो दाउ बेदर एवगासिनो, ओमफ्राय मामोनलाय, औ नाजों टमेट'जों बिदै जेब जाब।
बेनोसै ओंख्रिया जोंना नेगासिनो आङो के आसे सासे मानसि रायलायदोंमोन आंजों ओंखायनो दसे थाथ'दां नेगासिनो माला फैगोन जाखो बिमा बिफायाबो आदा बाजै आइ बाबा फैगोन आरो साब्रै न'आवनो बेटारि गारि दंखायोना बेटारि गारिजों फैनो नागिरदों बिसोरो फैगासिनो आरो देलाय हाग्रा मेकआप होआखैना देलायाखै मोखांखौनो सुवाखै आङो हाथाय मानजाबाय आबैनो हैनो होननानै लाबायनै ओंख्रि एसे दाउ बेदरखौ लाबाय ओमफ्राय ना बिदै एसे जिब जाबजाब दंना बेखौ लाबाय आरो ओमफ्राय जोसा ओंखाम लाबाय आबैनो हैनोसै दा बुरि मानसिना हैनोसै दा आबैनो ओंख्रिनो हे सोर बेलाय हा सोर बियो I love you आंनि I love you थांदो बाय बाय आबैनो ओंख्रि हैनो नागिरदों आस्राबारियाव आबैनो ओंख्रि हैनोसै आहा दा आबैखौ खोन्थागोन आं दे देलायखायाखैबो ओरैनो जानला मोनलाखासो न'आव थानायालाय मानो देलायनांगौ ना खेबबाय आङो दा थांसै आबैनो ओंख्रि हैनो थांसै होमबालाय आबैमोनाव लोगो हमहैनोसै दे थोदों होननानै मोनफैबाय आबैमोनाव स्कुटिजोंसो फैदों दे आङो मोनफैबाय आबैमोनाव ओंखारसै दा गारनोसै मनायावसो लाना फैदों आं सान्दुंथारना मनायावसो लाना फैदों आबै लोमजागाबाय हा नोंनो ओंख्रिसो लाबोदां ओंख्रि होफैदोंलां नोंनो ओंख्रि होफैदां दाउ बेदर ओमफ्राय ना एसे बे मेथाइखौ जाना जाया आंलाय केकआ केक लाना फैबाय आङो दा जादो ओंखाम जाखांबायमोन ओंखाम जाखांबायमोन नांलादां थाथ'थोंसै ना लोमजागाबाय आरो एसे माबादों हो एसे मा गैया नै जोंना मैयानो रायलायबाय जि मिनिफ्रांदां माला मैया मोनाव आंनि भिडिअखौ नायदों बे खिलिनाव फैदोंना औ नोंहा वाबा मिनिबाय सोरबा थालिरलायाव जादों औ आइमोन फैनो नागिरदों दा इदि फैथों फिसालाय फैगासिनो आइ बाबा ओमफ्राय आदा बाजै बे आदा सासेया आदा आंनि देरसिना बे आरो फिसाखौनो नुथाराखै आब'आ मालाबा फैगोनदां मालाबा लाबोहाय आब'खौ मालाबा लिंबोगोन आङो नायफैखागोन बियो रायखाङो गोसोखांबाय थायो आब'आबो आबैया मोजांथारहाय होनो जा मोजां मोनो आङो आबैखौ होनो मालाबा लिंहरदों आङो मालाबा फैगोन बियो बुरिस मा खालामदोंब्रा आबैया नै जोंना बेल'थारसै आबैयाना आबै आबौआबो जोंना गैला गैला होननानै होफैबाय आङो एथ' गिदिर दाउ सिथारनाय नायाबो 2.5 केजि लायदों गोलाव मानै फुख्रियाव गैला फुख्रियाव माबा सारबा मोनगोन खोमा गैया दैयानो रानबायना एसेल'सै बायनानै लायदों गावनि लोगोनाव राबाफारायाव औ गावनि लोगोआ बिराद गिदिर ना माबायोना फिसियोना
ओमफ्राय जादो दे दा दा जासिगोन आं जोसा ओंखामा माबादो मा होनो थाब जाबानो जाबाय गुदुं गुदुं बेयाव दोनबाय था गुदुं थानायनि सान्दुङाव थांसां बारि बुरेस मा खालामदोंब्रा थाखोमाबायसोलाय नै लाजिनानै खालामबाय थांसै दे आबै दे औ थादो थांसै आङो नै दा जालायलायदो बुरिस नोंहाबो जादो औ आया गारि साबिखौ बहा दोनखोङो आब'खौ औ दोनबोगोन आं फैगोन बे मालाबा फैनो रायखांबाय थायो थादो दे आबै औ थांसै दे औ आंना स्कुटिया हनै थांसै दे होमबा न'आव लोगो हमहैनोसैलाय आलासिफोरखौ दा खोन्थागोन आङो दे थांसै होमबा गारि सालायनो दिगदार जायोना भिडिअ बानायनोबो ओंखायनो थांसै होमबा नेयै नेयैनो दासो सफैखादों नै आलासिफ्रा जा गोबाव नेनांबाय आङो लामायाव नेगासिनो आङो दासो सफैदों माने नै मा मा लाबोदोंब्रा मा सफैखोबा बेलाय आयु ओइ बिथिं आयु पानहर दोनखादों नामा हा पानहर दोनखादों माया दंखायो जोंना लोगोफोर सोंबाय जायो माइ सौग्रा औ आथिं सुहैगोरदो बेयावनो सोनानै दोनदो बैलाय मा जिनिस बेलाय जिरायदो था आथिं सुना सुहैदो था हाबो ओंखाम संग्राया दोनहैदो मा फैदो ओंखाम संग्रायाव फैदो मामि फैदोलै मिस्थि लाबोदोंमोन आइमोना ओमफ्राय दा नै बेखौल' खेबनाय जाबाय आङो ओरैनो ज'खौ खेबनायानो जायासै आङो ओमफ्राय दा नै साहा लोंलायलायबाय ज'नो दे जोंहा गोबावजों खेबसेल' फैयोना आइमोन बाबामोनहाबो गोबावजोंसो फैबाय थानाय जाया ओंखायनो नै गोबावजों खेबसेनि साहा मिस्थि जासोगारबाय जोंहा ज'नो न'खरैनो दङ बेनो गुदुंजोबखा
부자 자타자 가마. 좀 라파구나 실리나. 그 칼란다. जोगोनार फिथाइबो लाबोफादोंमोन नै आइमोनहा दा माजों जानाय जायो जोंहा सानलायलायनानै जानोसै आरो उनाव ओमफ्राय नै कफि एसे लाबोफादों कफिजों जोगोनारजों लाबोबाय आरो थांदिनो जाम्बि नोगोद बुरिखाबाय आइया आयु ओंखायनो थुनजोब्बाय बिसोरा नोगोद गेरेबसिनथारबाय 70 years जाबाय ओमफ्राय गावदांदांबो नुदों 70 years जाबाय ना बिदिनो मा नाममोनलाय दानियालाय बोरो आ दानि मेथाइ लायहोदां हा नांलायला ओइ हनै खाबायथ' बिनिफ्राय मोनबाय नाङा नाङा मेथाइ जादो खुलुमनाय खुलुमफिननाय मा खुलुमफिन जायाखै आलासिफ्रा थांजोबनो नागिरबाय दे जोंना नोंनि उनाव माला थांगोन बा बेटारि गारिजों थांसै चिकेन लाखायाखै ना बेखौ सोदो होमबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन दे लोगोफोर दे होमबा दोनथ'लायसै बाय बाय